भिडिअ बानायब्रा बानायदों रा सिख्ला सानसे बानायदों नै बेदरखौ माबायदि टमेट' बायदि नुदों गोजा जादोंना कालारा ओमफ्राय जोंना लोगोनि बार्थडे जाबाय ओमफ्राय जोङो मा होनोमोनलाय ओंख्रिखौ संखांजोब्बाय आरो ओमफ्राय भिडिअखौ लानो बावदों ओमफ्राय दासो लोगोखौ लाखिबाय थानानै लाबाय आङो सासेया ओमफ्य माला मोनजायो बेदरा होननानै नायहरगासिनो दं हनै हायग्राखौ हनैनिफ्राय हायगासिनो बार्थडे गाला जोंहा बार्थडे जादों केकखौ दाहायसो हागोन ना ओंखाम जाखांनानै नै ना सुजानो रोङा बियो थाबथा जानो गिनानै थबसियाव माबागासिनो दं हनै बासिगासिनो दं ओमफ्राय जों जाग्रोनोसै नैबे आलु जहल ओंख्रि हस्टेलनि ओमफ्राय नैबेखौ जों संनाय टमेट' आलु ओमफ्राय दाउ बयलार सामब्राम गुफुर जाग्रा दे जा सामब्राम गुफुर जों सामब्राम गुफुर जायो बियो रैसुमै मेरिन बायदि ग्रुपआव जाग्रोखाबाय ना हनै जानो लुबैलांबाय दाबो रानखाङा नै ओमफ्राय जोंहा दा ओंखाम लाबोबाय नै न'आव जानोसै ए हाय होन ओंखाम जाग्राखौ मा जादों नोंलाय नै बार्थडे गाला नैबेनोमोन ओमफ्राय नै ओंख्रिया रानजोब्बाय साफानि साफानि बेयाव देदों सिख्लाफ्रा नै सासे गोजौआव जादों नै सासेया गोजौआव जादों जोंहा ओमफ्राय नै आंहा नै ओमफ्राय जोंहा नैबे नाया हस्टेलनि दिनै ना ओंख्रिमोन ना ओमफ्राय बे ना ओमफ्राय नै हस्टेलनि गेसाव जानानै सब गोथाव मोनो दाना जिखुनु सब बेटार 짜고서 문제 나면 안 되잖아. दे बार्थडे गामियाव माबा समायनो मोजां लाबोदों माके माइ लाबनिखौबाय सांबा लाबदो एसे लाबा सुषमा र' इखौ थुबावनो हादो मेगानो इदि दे होदो दे खेबदो दे बार्थडे गाला केकखौ नुङा माथोले लादो नांगौ दं बेयाव फट' खेबनो लाइन होग्रोजायोमोन बेरदोंमोन बेरो नामा बेरो एसे आय मा जासिगोन फरायलायनो खाथियाव लाबा केकखौ माइ लाब टु बि हासबेन्ड मोजां नायनानै लागा केकआ दे भिडिअ खालाम लाइटआ बन्द' खालामला दे सुदो दे गायदो Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Auntie. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you with lots and lots of heart love of your husband. Happy birthday to you. Ini pasti kasih deh. Bila dia harus lakukan apa? जादों नै माइ लाब गोदान गोबां लानाखै माने खमाय जाखादों बै ओंखाम जानानै जानो ना दैखो मेगानो मा अबस्था खालामो दिदिनि खालामनो बियो ओरै दंलांग्रोजोबदो
Ngomong boleh sekarang sini nih. Dia juga ada baju. sekali dah Maria. Di kau ada. Iku mama dulu. Berarti kalau aku jangan kenal berdua aku. Kita mau sih mana ya? 어머 오래는 내 얘기가. Mereka macam ni. Nanti BK katanya. 말만이 같이네. Nanti BK katanya. 오이 같이네. Apa kan Esther? BK kan Esther? Udah belum dah. Ada babak krep supaya minum. Woi. 아 우리 돈. 말만이 형이. Udah benar baju puasa semua ini sini kan. Đúng rồi. Mama thử cái đi làm nha, mama vui này. Bài cái này là yêu bright to be to ba này làm năng của mình này. Zoom mà. Mình làm mình chịu nữa. Bright to be. mình 느낌 lại thằng nó bắt tiền kìa bà. 뭐이는 부자 가서 그래 비뉴로 상상을. Lưng lên chứ. Bà đi cái là nước cay chứ. Nước nước đấy à? Ừ, ăn được. Ôi ơi, ăn đẹp đi. Ra đúng này, chúc mừng chị. Đâu vậy chị? Đi phải trả bà. 뿌리 작은. 이거 콜라 그냥. 랄랄라 랄랄라. 아, 스님 했어. 응, 나 지금 나 괜찮아. Video. Ôi, bạn đã ra để mua được một điểm. Sumitra bao giờ nó? Dulu. Roommate ni cake.